So बे जाबाय BTC सेक्रेटारियेट आरो बेवहाय गोबां स्टाइलै मानगोनां दानि BTR नि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव बेखौ डिजाइन खालामनो मोनदों आरो बिथांनि बे जोंनि बर'नि बायखोन्दा नेरसोन बेवहाय गायसनफैनायनि थाखाय बिथांखौ बड'लेण्डनि जानानै गोसो गोरबोजों साबायखर बावहरबाय आरो लोगोसे दा मोनसे भिडिअ खालामनायनि खारना जाबाय नैबेवहाय मोनसे प्रग्राम जागोन बेनो जाबाय सेलिब्रेटिं 2 years of BTR गभर्नमेन्ट आं जास्ट दासो सफैदों आरो आं बुंनो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनदों जे दानि UPPL नि सरकारा 2 बोसोर थांबाय बे 2 बोसोरावहाय बेसेबां साक्सेस जादों मा खामानि मावखो बेखौ नोंथांमोनहा गाबोननि दिनाव माखासे मोनथिनो मोनगोन नोंथांमोना नुजाथि फैनानै बेवहाय खोनासंफैदो मानाव गेदेर दानि BTR नि चिफ एबा BTC नि CM श्रीजुत प्रमद बर' सारनि बिबुंथियावहाय आरो बिथांमोननि सरकारनि माखासे दैदेनगिरिफोरनि बिबुंथिजों नोंथांमोना माखासे गोबां बाथ्राखौ मोनथिनो मोनगोन डिजाइन खालामगासिनो दङ ओइदि आरो लोगोसे बिथिंजायबो गारि गथिं सोनो हाखायोमोन खिन्थु आङो बैयावहाय पार्किंनि एरिया दोननाय हिसाबै आं बेयाव दोनबाय आरो नाय आंखौ माबायदि नुदोंथाय बे सिङावहाय ओइ बिराद बरिया मानसिफोरा सायख्लुम एकदमबारे गरम माने बेनि सायाव जेबो गिनो गोनां गैया माने गरम जागोन मागोन बा उरुप कुमार सारबो दं माथो बिथाङा नायदिंफैदों उरुप कुमार सारा खेबनाय नायदो स' गाबोन फैनानै खोनासंफैदो मानाव गेदेर BTR नि दैदेनगिरिफोरनि जे बुंनाय राव बिथांमोना जे बेसेबांसिम खामानि मावखो आरो मा मावखो बेखौ फैनानै नोंथांमोना नायफैदो खोनासंफैदो आरो बुजिफैदो जे बिथांमोना जे माखासे थांखि लानाय खामानिफ्रा बेसेबांसिम सहैखो आरो बेसेबांसिम जाखो आं दायो स्टेजआव गाखोबाय आरो लोगोसे जाय सार दङ उरुप कुमार सार नायदो स्टेज एबा गाबोननि दिनावहाय UPPL नि सरकार दानाया 2 बोसोर जासिगोन बे 2 बोसोरावहाय मा खामानि मावखो मा खामानि मावाखै बेखौ UPPL नि दैदेनगिरिफोर आरो दानि BTR नि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा बिबुंथि होगोन बेवहाय फैनानै नोंथांमोना गाजा गोमजायै खोनासंफैनो हागोन बे आंनि बेक साइडआव थानाय दानि बावैसो देखायबोनाय बे सावगारिखौ नायबानो जाबाय माने बेकग्राउन्डखौ सिनारिखौ बानायगासिनो दङ बिथिंजायबो बे जाबाय गारिनि पार्किं खालामनाय दे BTC नि बारा गोबाव जायाखै बेखौबो खालामखांनाया आरो गोबां मोजां बेवहाय नोंथांमोनहा गारिखौ दोननो हागोन